गाव इसेसो फिसा मोनो दा नोंथ' मोनाखैना मा इसानि फिसाया नोंनि फिसा नामा बिनिखायनो एथ'ग्राब हां थोनो थोनो खारलांनो आंनि थाखायनो मालाबा बिदि खारो जोमै गोबां अननायजों नोंखौ गोसोखांनानै हस्पिटालाव थांदोंब्लाबो गोदान गथ'खौ नायालासे नोंखौ लांफैदोंमोन खस्थ' खालामनानै नाथाय नों दिनै जिफोरबायदि खोथाखौ बुंबाय आं बेखौ सहायनो हायाखै नों थां बा दा थां नों हारसिं थानानै मोजां मोनो ना मोना बे नोंनि सायाव नाथाय आं हले थांबाय थां नों आंखौ अनखाया जानांगौ बे जिउ मोनसेयाव नों आंनि नंखायामोन बोरैबासो एक्सिडेन्ट जानानै नोंजों फैफ्लांबाय बेनिखायनो दिनै नोंजों फैदोंब्लाबो नोंनिफ्राय गोजोननायखौनो मोनाखै नों आंनि नंखायामोन बेनिखायनो दाबो एरा थां नों आंनि नंखाया दैजि बिनानाव नों बहा दं दैजि नों आंनि फिसाखौ लादोंना दैजि लाबोदो नों बबेयाव दङ आंनि फिसाखौ लानानै फैदो आं जोबोर नायनो गोसो जाबाय दैजि बिनानाव लाबोदो हरदो आंनि फिसाखौ आंनि गथ'खौ आं जोनोम होनानै आं बामनो मोनला नामा आं बामनो लुबैबाय आं बजबना लानो लुबैबाय अननाय होनो लुबैबाय बेखौ खुदुमनो लुबैबाय दैजि लाबोदो नों बिनानाव दैजि नों लाबोदो आंनि फिसाखौ लाबोदो ना बहा थाखोमानानै थाखो नोंसोरो ओइ डक्टर नोंसोरो मा खालामखो नों मा खालामखो आंनि फिसाखौ दैजि लाबोदो गथ'आ जोनोम जानानै जेबोखौनो मोनजायाखै बेबायदिब्ला गथ'आ माब्रै गोथां थानो गोबां गाइखेर उखैबायदां बियो लाबोदो दैजि लाबोदो बबेयाव थाखोमाना थाजोबखो नोंसोरो दैजि नोंनि गुमैया गाज्रि खालामनो हास्थायदों नाथाय नोंथ' आंनिनो लोगोमोन ना नोंथ' आंनि फिसाखौनो अनोमोन ना नोंथ' आंनि थाखायसो हेल्प खालामनो नागिरदोंमोन ना नाथाय दिनै नोंबो बहा थाखोमानानै थाखो दैजि लाबोदो गैला माथो रावबो फैला दैजियाबो बिगुमैजोंसो लोगो जानानै बेबो बिगुमैजोंसो आंनि गथ'खौ माबासो खालामलांबाय नामा इसा आरे बे रुमावलाय माथो रावबोआनो गैया रोनाथ' 222 रुमावनो दङ होनदोंमोन माथो इसाया बेयाव गैयानो आयसा नै नोंखौ नायनो फैदों जों नों बबेयाव दं आयसा ओंखारबोलाय इसाया बेयाव गैला बियो जानांगौ ओंखारलांबाय जों गुबुन दाबसे जायगाथिं नागिरलांनायानो मोजां जासिगोन फैदो बेयाव इसाया गैला औ सोरांस्रि बेयाव इसाया गैलाथ' दङब्लाथ' बियो जों गाबज्रिनायाव सेंसिगौमोन आरो बियो ओंखारबोसिगौमोन बियो गैया फै बेखौ जोङो गुबुन दाबसे जायगाथिं नागिरलांनो जासिका नों आंनियाव सानफ्रोमबो पुतुला नांगौ होननानै बुंबाय थायोना नै दिनै नोंनो आं पुतुलाखौनो लाबोना होफैमारबाय न लादो जोबोर गोजोननाय थाबाय जाकब नोंनिसिम आंनि हास्थायनायखौ नों जाफुंहोबाय आयो मासे अनथावथाव बे पुतुलाखौ आं अरायसम लाबाय थागोन जाकब मोनथिया आं मानोबा गथ' गोरलैफोरबायदि जिनिसफोरखौ लानानै जोबोर मोजां मोनो आरो बेफोरबायदि जिनिसजों आं गेलेनो जोबोर मोजां मोनो हा बेथ' आंनि गथ'सो रन्जां डक्टरजों आंनि गथ'खौ बिसोरो मालायनो हरनानै बिसोरो आंनि गथ'खौ थैबाय होननानै बुंदों आयो आंनि गथ'आ एथ'ग्राब अनथावथाव आंनि गथ'आ बिसोरनि आखायावसो दङ बे गथ'खौ आङो बिसोरनि आखाइनिफ्राय सिख'नानैब्लाबो लानानै खारगोन बे आंनि गथ'खौ आं मालायनो रावनोबो होआ जाकब हनै होसोद' नों होफैनाय आंनो पुतुलाखौ हनै सोरबा हिन्जावा लानानै खारबाय ओइ हिन्जाव हरफिन आंनि आखायाव आंनि पुतुलाखौ मानो खावनानै लांखो नोङो बेफोरबायदि आं
आं बेखौ होफिना। बे आंनि गथ'सो। नोंसोरो आंनि गथ'खौ खावनानै लाबोदों। आरे जाकब, बे हिन्जावा आंनि आखाइनिफ्राय पुतुलाखौ सिख'ना लानानै बोरै बे गथ'खौ आंनि गथ' होननानै बुंनानै लानानै थांखो बियो? जेसिका, जानांगौ बे हिन्जावा फाग्लि मानसिफोरा बेफोरबायदि गेलेग्रा बुस्थुफोरखौ जोबोर मोजां मोनो। नोंनि आखायाव नुनानै बियो थानो हायासै, लुबैबाय। बिनिखायनो बियो नोंनि आखाइनिफ्राय खावनानै लानानै थांबाय। थांनो होदो, बियो फाग्लि मानसि। आङो नोंनो गोदान बायनानै होफैफिनगोन। अब्लाबो एथ'ग्राब फसायदोंमोन आं बेखौ। दा बेफोरबायदि एखे आरो बहा मोनफिननो? आं जेबो मिन्थिया जाकब। नों दायो जेरैबायदि होफैदोंमोन बेबायदिखौनो आंनो नांफिनथारगौ। जागोन, बेबायदि आं नोंनो एखे होफैफिनगोन। थौ, थांफिनदोनि। आंनि फिसा, नोंखौ दिनैसो मोनफिनबाय आं। आंनि फिसा, नों एथ'ग्राब समायना। आंनि फिसा, नोंखौ डक्टरजों आरो नोंनि बाबाजों नोंखौ मालायफोरनोसो फानहरखोमादों आरो थैबाय होननानै नोंखौ बुंदों। जोबोर गाज्रि ना बिसोरो? मिन्थिगौना सना? नोंनि बाबाया जोबोर गाज्रि। नोंखौनो फानहरदों। आंहा आरो बिथिं नोंखौ नागिरनानै बेसेबां गाबबाय बायदों। गासिबो गाज्रि। नोंनि बाबाबो गाज्रि आरो आंकोल डक्टराबो गाज्रि आरो नोंनि मादै दैजियाबो गाज्रि। नोंनि मादै दैजियाबो नोंखौ आंनो हैनांगौ, नाथाय बेबो आंनि बाबाजोंसो लोगो जानानै नोंखौ फानहरदों। नाथाय सना, आंनि फिसा, नोंलाय मानोथो खनसेबो रायलाया आंजों? रायलाय। आंखौ नोङो मामा होननानै देलाय बुंलाय। मानो बुङा? आं नोंजों एथ'ग्राब रायलायगासिनो, नाथाय नों मानो रायलाया आंजों? मानो रायलाया ना नों आंजों रायलायनो बादों? नों आंजों रायलायनो बादोंब्ला दे जेबो नङा। थौ, आं नोंखौ न'आव लानानै थांनोसै आरो नोंखौ थुखैहैनोसै। नोंनो आं गस्ला गोदान बायनानै दोननाय दंखायोमोन। आं नोंनो बेखौ गानहोहैनोसै। थौदो, नोंखौ न'आव लानानै थांनोसै। ओहो सना, आं नोंखौ थाबाय बामनायखायनो नों आंजों रायलायनो बादों। र' बिदिब्ला आं बेयावनो जिरायनानै गारि नेबाय थागोन दै। आं बास गारि गाखोनो हाया दे राजा। आं अट' फैयोब्ला अट'आवसो गाखोनानै नोंखौ लानानै थांगोन। बिदिब्ला बेयावनो जिरायनानै अट' नेबाय थानोसै दे। नोंबो अट' गाखोनो लुबैदों? र' अट' फैगासिनो खोमा। अट'खौ नेनोसै, सानैजों गाखोनानै थांनोसै, न'आव नोंखौ थुखैहैनोसै दै। राजा सना, राजा सना, राजा सना, नोंनि नामखौ मा दोनगोन आं? नोंनि नामखौ आं मा दोनगोन? नोंनि नामखौ मा दोनगोन आं देलाय? राजा, आं नोंखौ बेसेबांबा नागिर हास्थायथाब नोंखौ मोननो हादों। बेनिखायनो आं नोंनि नामखौ हास्थाय दोननोसै दे। नोंनि नामा दिनैनिफ्राय हास्थाय। हा? हनै इसाया? नंमारगौथ', बेथ' आंनिनो फिसाजो इसायानो। इसा? बहा? औ नंगौ, हनै इसाया बेयावसो जिरायनानै दङ। इसा, आइ सना, नों बेयावसो? हा? आंनि आइ? फिसा, नोंखौनो गोबां नागिरबाय, नाथाय नों बेयावसो? आयै, नोंसोरो बहा दंहैयोमोन? नोंसोरो मानो सिगाङावनो फैयाखै? नोंसोरो जुदि सिगाङावनो फैयोमोनब्ला आंनि फिसाखौ रोना फानहरनो मोननाय नङामोन। मा? नों बेखौ मा बुंखो आइ? औ, नोंसोरो जुदि सिगाङावनो फैयोमोनब्ला आंनि गथ'खौ फाननो मोननाय नङामोन। नायलाय आयै, आंनि आखायाव नाय, एथ'ग्राब समायना रमायना आं जोनोम होनाय गथ'खौ फानहरदों। नायलाय बेसेबां समायना आंनि फिसाया। बे नोंनि फिसा?
इसा नोंनि फिसायाथ' थैबाय नोंनि फिसाया बे बोरै जानो हागौ बेथ' फुथुलासो आबै बाबा नोंसोर नायफै मामायाबो गाज्रि आंनि आयाबो गाज्रि आयाबो आंनि फिसाखौ माबा फुथुलासो होननानै बुंदों नायफैलाय बे बोरै फुथुला जानो हागौ बे आंनि फिसासो नोंसोर मानो गासिबो गाज्रि नोंसोर गासिबो लोगो नांनानै आंखौ फाग्लि खालामनो नागिरदों नामा बे आंनि फुथुला नङा बे आंनि फिसासो इसा नों बेफोरखौ मा बुंदों नोंनि खर'आ खामानि होआसैदां नोंनि गथ'आ थैबाय बे फुथुलाया बोरै नोंनि फिसा जानो हागौ आयै नोंबो बे खोथाखौ बुङो आंनि फिसाया थैबाय बेलायथो बेनोथ' आंनि फिसाया नोंसोर बोरै मिन्थिगौ आंसो मिन्थिगौ बे आंनि फिसा होननानै इसा फाग्लि जाखो ना माखो बे फुथुलाया नोंनि बोरै फिसा जानो हागौ नों फाग्लि जामारबाय खोमा फुथुलाखौबो नोङो मानसि होननानै बुंबाय फुथुलाखौबो सिनायासै नोङो नायलाय आयै नायफैलाय बिफा नोंनि फिसौआ नोंनि फिसाजोआ फुथुलाखौनो फिसा होननानै बुंगासिनो बे फाग्लि जाबाय थारैनो बियो फाग्लि जाबाय आं फाग्लि